ना गोरानाबो बिदै दैयो बुंनाय बायदिनो सासे सुबुंनि जिउआव बेफोरबायदि जाथाय जादों। जाथायानो जाबाय लटारि खेला गेलेयै गेलेयै 22 बोसोर सिगां हिनजाव खारखांजाबाय अब्लाबो लटारि खेला गेलेनायखौ गाराखैमोन। 22 बोसोरनि उनाव लटारि खेलायाव बेसेन गोसा रांनि गंसे BMW गारि मोनबाय। फोरमायनाय बायदिब्ला बान्था मोनगिरिया गावनि गारिनि मुंखौ बुंनो रोङा। उदालगुरि जिल्ला आम्बागावआव खुंजानाय डेभेलपमेन्ट अफ उपेन्द्र नेशनेल एकाडेमीनि खाफाल आनजादनि बान्थाफोरखौ दिनै गथायबाय। बे लटारि खेलानि सेथि बान्थाखौनो मोननो हादों, जेराव लटारि खेला गेलेबाय थानायनि 22 बोसोरनि सिगां सासे हिनजाव खारजानाय फानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय बेहेरगाव गामिनि थागिबि दिपेन दैमारि बिथाङा। आंनि रंजानायाथ' बे संसाराव जिगासेयाव जेबो खामानियावनो साक्सेस जायामोन। आं दायो जिबनाव माने गोबां थांखि दङमोन, बे जाफुंदों दासिम। आं इसोरखौनो हामबाय होनदों। दायो आंहा जिबनाव बेबायदि खेला खानै खानै हिनजाव खारजालायनाय दिनैजों फ्राय 22-24 बोसोर जाबाय। आं दा बे थाखाखौ मोननानै आंनि गावनि मोजां खामानियाव बाहायनो गोदोरै गथ'फोर फरायबाय थादों आरो बेफोरखौ लानानै मा लामा नुयो बेखौ आं हान्थिलांगोन होननानै आं सानो। नोंथांनि मोननाय प्राइसआ मा? आंनि मोननायनि प्राइसआथ' नामखौनो गोसो गैला आङो। फार्स्ट प्राइज BMW बबेयाव जादोंमोन खेलाया बियो आम्बागावनि सानजा UN एकाडेमि स्कुलनि मुङै जि खेला होदोंमोन बेयाव आं मोननो हादों। अन्नानै नोंथाङा जिहेतु BMW नि सासे बिगोमा जाबाय दायो, नोंथांनि मुंखौ बुंनो हागोन नामा? अन्नानै नोंथांनि मुंखौ फोरमायदो। होनायनि फारसे नामा? नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा दिपेन दैमारि। गामिया फेरगाव, थाना पानारि। गांबेसे लादोंमोन टिकेटखौ? लानाया आं 7टा बुक लादोंमोन। 7टा बुकआव आं 4 बुकआव मोननो हादों, 3 बुकआव आं होनो हायाखिसै। मोनथाम बुक आनपेड जाना थाबाय। आरो पेडआव नांबाय आरोखि। दायो पेडआव नांदों 4 जितु आं जेखौ सायख'दोंमोन बेयावनो नांदों। जेब्लानाखि नोंनियाव BMW नांबाय होननानै मेसेजखौ नों बेयावनो लानो फैदोंमोन ना सोरबा हैदोंमोन? आरो बै समाव नोंनि गोसोआ माबायदि जादोंमोन? माने आं बुजि मोनाखै। बेखौ नों माबोरै मोनखो? खेलाखौ आं गेलेनो समायाव आंनि गोसोआथ' मोजाङानो, खिन्थु गोसोखौ थिग मोनाखै आरो बोरैबा मोनथारदो नांनायनि समायाव। खिन्थु आङो टिकेटखौ दानदोंब्लाबो आंनि लोगोफोरा थाब रिजाल्ट होनो हायियाव थाबनो आं मोनाखैमोन आरो गोजोननायखौ। रिजाल्ट मोननायनि उनावथ' आं बहुद मोजां मोनबाय। नंगौ, जों थांनाय 29 एप्रिल सानखालि UN एकाडेमि डेभेलपमेन्ट जि मुङै साफायनाय लटारि बा खाफालनि आनजाद, बेखौ जोङो मोजाङै गेलेसारनो हादों। बेवहाय जोङो रायजो राजा आसाम नाङैनो साफ्रोमनोबो जोङो साबायखर बावनांगोन। बिथांमोननि मदद, हेफाजाब आरो अनसायनाय जों मोननो हादों आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिबो जों मदद, अनसायनाय, हेफाजाब आरो नोंथांमोन मिडिया पार्सनफोरनिबो जों अनसायनाय मोननो हादों। दा बेबायदि जोङो थांनाय 29 एप्रिल खालि बै खाफालनि आनजादखौ जोङो मेहेरगोनाङै 5,000-6,000 सुबुं माने थुबुर जानायनि गेजेरजों जों गेलेसारनो हादों। आरो बेनि जायफोरा देरहासार जानो हादों बा जायफोरा गावनि खाफाल बा बराद गोनां देरहासारनाय जानो हादों, बिनि जि बान्थाफोर बेखौ जोङो दिनै गासैखौबो जहैनो लेंहरनानै नैबे UN एकाडेमि बे फरायसालिनि फोथारनिफ्राय जोङो गासैनोबो खेबसेनो राननानै हरनायनि जि हाबाफारि बेखौ जों लादों। आरो बे हाबाफारियाव जों थारैनो गोजोनदों। गुबुन गुबुन आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बिथांमोना मैयानो दाखालिनो फैना थानानै दिनै बे बान्थाफोरखौ लांनो थाखायनो बेवहाय थुबुर जाफैदों। आरो बेबायदिनो नोंथांमोन मिडियानि आरो गुबुन गुबुन सुबुं बिजों मिडिया पार्सन बिथांमोना थुबुर जानानै जोंखौ मदद होदों। जों जोबोद गोजोनदों आरो जों आसा खालामगोन जे जोंनि बेबायदि अनलायनाय
बिदा फंबाय सानलायनाय आरो गोजोन जौगानायनि मोनसे बेबायदि इसारा जालांथों आरो बेनि गेजेरजों जोंनि बायफ्लेजोबनो लानाय बड'फा हायुङारि फरायसालि बे रायजोनि अनसायनाय मदद हेफाजाबनि गेजेरजों एसेब्लाबो जौगासारनो हाथों जों बेखौ मिजिंथिगोन आरो आसा खालामगोन जोङो जाहाथे इयुनाव बेबायदि खाफालनि आन्जाद एबा लटारि जुदि खालामफिननाय जायोब्ला रायजो राजा आरो गासैबो नोंथांमोननि गासैनिबो जों अनसायनाय मदद हेफाजाबखौ मोनबावगोन होनना जों मिजिंथिनाय दं। असम रायजोनि अनगायैबो गुबुन रायजोआव बे खाफालनि जि आन्जाद फिथाइ बियो थांदों नामा गुबुन रायजोआव? नंगौ जोंनि मोनथिनाय बा जोंनि रेकर्ड बायदिब्ला जोंहा बुकनि जि प्राइज थामहिनबा जि बहिनि सेथि बान्था हुन्डाइ भेनु बियो मेघालय रायजोनि टिक्रिकला होनना बुंनाय जायगायाव टेनसं एन सांमा होनना बुंनाय सासे खाफाल गोनां सुबुङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बेनिफ्राय जोङो फोरमान जादों जे आसामनि अनगायैबो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय हादरसा बे जायगायावबो बे लटारिनि गोसारथिया गोसारहैदों। बांसिनै नोंथांमोननि जि माने गारि बियो गोबां बेसेननि जिखौ BMW होनना बुंदों बेनि खाफाल गोनां सुबुङा सोर जागोन? बेखौ जोङो जोबोद खाफाल गोनां होनांगोन जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबैनो खारन बे जोंनि सेथि बान्था UN एकाडेमिजों सेबखांजानाय जि लटारि बेनि सेथि बान्था BMW बेखौ जोंनि साखाथियाव थानाय पानेरि कलसि दैसा जिंनि जे भेरगामि होनना बुङो बेनिनो जोंहा दिपेन दैमारि बिथाङा सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो जोङो जोबोद गोजोनदों जे बिथाङा बे बान्थाखौ मोननायनि गेजेरजों हयथ' निस्सय इयुनाव न'खर संसार जानाय बा गावनि जिउखौ दाफुंना लानायाव निस्सय बिथाङा बे रांनि गेजेरजों एसेब्लाबो मोनसे लेभेलसिम बिथाङा जौगासारनानै सोलिलांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनाय लादों। रायजो राजानि अनसायनाय मदद आरो हेफाजाबखौ मोननानै जोङो साननानै लादों जे बेबायदि मदद हेफाजाब आरो अनसायनाय मोनोब्ला फैगोन बोसोरावबो जोङो नैबे जोंनि उनजों थानाय UN एकाडेमि जि बायफ्लेलांनो हमबाय जोंनि फरायसाफोरनि जि एनरलमेन्ट बा जि नाम्बार्स बियो खमायलांदों बेफोरखौ नायनानै जों फरायसालिखौ फोथांना लाखिनो गोब्राब बेबायदि मोनदों। बेराफारसेथिं जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार बा स्कुलनि जि बिल्डिं बा जोंनि डेस्क बेन्च गासैबो जोंहा बायला जिला जालांदों। दा बेफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो गोसोआव साननानै लानानै दङ जे फैगोन समाव बे बोसोरनि बायदि रायजो राजानि अनसायनाय मदद हेफाजाब मोनोब्ला जोङो आरोबाव फिन खेबसेबाव बे गेलेनाय बा खाफालनि आनजादखौ जोङो होफिननो थाखाय नाजाबावगोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।